देग्लाय बैसागाव जुलिखौ लानोसै रंजा बाजा देग्लाय बैसागाव जुलिखौ लानोसै रंजा बाजा गोसोनि खोथाखौ फोरमायथ'ला आदा रंजानाय बोथोराव रंजाग्रोदो सफैथारबाय हनै रंजालि बैसागुआ हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांगोनखौ आसा खालामबाय। लोगोफोर, आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों KR फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै दिहुनजानाय बैसागु मिउजिक भिडिअ। लोगोफोर, बे बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सौफैहां। लोगोफोर, बिथांमोनहा बे गोदानै ओंखारनाय बर' बैसागु मिउजिक भिडिअखौ बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रतन मेहेर आरो सनालि। बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामदों जाखांफुनाय फावखुंगुर अनसुमा आरो जाखांफुनाय फावखुंग्रि सुदेमसना रामसियारि। लिरिक्स डाइरेक्सन मिजिं नार्जारि, टन कबिता रामसियारि, मिउजिक अमर बर', करिय'ग्राफारखौ होदों बाबुला बर', मेकआप सनिया रामसियारि, प्रडिउसार कबिता रामसियारि। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ सौफैहां थारैनो सोमोनांथाव, बाख्नायजाथाव, बयजोंबो अनसायजागोन होनना आसा खालामो। लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानै ओंखारनाय सौफैहां मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा दासिमहालागै नुवाखैबा KR फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। लोगोफोर, आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होनना। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान आपडेट लानानै फैबाय थागोन।